Hello guys, welcome back to John Baglar YouTube channel. Ang जोबोद गोजोनदों दिनैहाय नोंथांमोन बयखौबो आं साबायखर होदों मानो होनोब्ला आं दिनैहाय नोंथांमोननि अननायाव आङो दिनै सक्सेस मोननो हादोंखौनो होननांसिगोन। रोजा रोजा साबायखर जायफोरा आंखौ सापर्ट खालामदों, आंनि भिडिअ नायदों, लोगोसे आंनि चेनेलाव साबस्क्राइब जानानै दङ। नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों हामबायहोदों। आं दिनैहाय नोंथांमोननि अननायाव आंबो दिनैहाय गुगल एडसेन्स नैबे गुगल एडसेन्स पिनखौ आं मोननो हाबाय फाइनाली दा बावैसो लाना फैदों। ओमफ्राय आङो बेखौ भेरिफाइड खालामनोसै। लोगोसे नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होदों जायफोरा आंनि चेनेलाव स्टे ट्युन खालामबाय थादों। लोगोसे इन्टारटेन ब्लगिं मिउजिक सं नोंथांमोना खोनासंबाय थादों। नोंथांमोनखौ आरो बेबायदिनो बाहागो लाबावगोन आरो बांसिननिफ्राय बांसिन साबस्क्राइबारफोर आं मोनगोन आरो आंनि भिडिअआ शेयार जास्राया अब्लाबो भिउ एसे फैबाय थायो आरो बेयावनो आं जि साक्सेसफुल मोनदों गावखौनो साक्सेसफुल होननानै आं सानबाय। भेरिफाइड जाबाय माने लासै लासैब्लाबो जौगानायाव दङसै। बेनिखाय आं नोंथांमोनखौ हामबायदों नोंथांमोना आंखौ सापर्ट होबाय थानायनि थाखाय। फैबाय थानाय समफोराव आङो बांसिन इन्टारटेन आरो बांसिन मोजां मोजां मिउजिक भिडिअफोर लानानै फैगोन नोंथांमोननि गेजेराव। नोंथांमोना स्टे ट्युन खालामबाय थादो। स' थेंक इउ स' माच गाइस।